Jwel Debbarma mungoi Uttar Pradesh Mirzapur Hangkoni Honman Prasad Podar High School Inter College rong serengui Thwimani Class 6 ni simi tabo Class 9 jora sogika haikena Koktwma laitangnai 16 October salo boni palbai absongbai garani no kaisa teimana borok nani hin thanglai aro teima garani kaisa hakoro kalai langma chokha hani Koktwma pheba school ni simi hinke nasla Sakha mengai tongkha tabo saknai nogo talangja khinisi kol sogoi mani Koktwma Patimung no kitengei tabo kok thainai ngai tongkha kok kainai ngai tongkha amobai Bupha song khami thik laijak laitangnai 13 October sal jorasi जोंनि बोसाबाय मालाय फायमान गाहाम करं आजुमसा बाहायके साखा मेंनानै आबुना बरक खामि थिलायजाक हायकेना पातिमुंनो किथिंगै कुबुई जास्टिस सानै स्कुलनि गार्जेन रंनो स्कुलनि नायकल फांरंनो कुबुई पातिमुं तामो सानका आबो नांनाय हिनै यांगो अबा हायकेना 24 रामचंद्र गारनि एमएलए बरंगना रंजित देबरमान थानिबो बरक सबाजो सानका अबनि कुबुई पातिमुं तामो किसा सबाजादि किसा नायकल जादि हिनै फायदि बफानि खक्तिजों पातिमुंनो किथिंगै शुक्रबार किजा सिलायानो साइमान लायानो थैजानाय जवेल देबरमानि गामिंखा खवाय 24 रामचंद्र घाट पद्मबिल आर दिबलंनि बिसिं खबजाक आमपुरा गामि खुबुई पातिमुं बोलते अब कैसा एक्सीडेंट छाव स्कूलनि अथॉरिटी रखाय बरक परीक्षा पाइमा परे बंनि स्कूल बाउंडारी बायरे थाङै कैसा जरना हाय जागा दं आ जागा बरक थालायफोरो ब स्लिप अंकल स्लिप खाई गलाय थाङाता कैसा हाकर ओमफ्राय बदते रं यगना रिंया गाहामखाय ओमफ्राय बंल गिचाराय ते चारजन दङ बरक अनेक चेष्टा खायप हाकरनि कारिनानि हियाव बरक कारिमालिया ओमफ्राय बंनि सिनियरनो नङैसे आ गलायमा जागा हयते स्कुल फाइनासो 15 मिनिट आधा घंटा नांग थाका बंग सिनियर सय के सिनियर कारि खाता आ हाकरनि दा हाकरले बसो थो हाकर बोलते अब बंगारो पाथर दङ उनका पाथर न खजावै फालुता आरो न बर रंका उनका अब पाथर तिखलाम आरो किजा हाकर किजा कुथुं थाका हिंता माने बरगाबो स्कुल परि दंबा जरा दे थां कलेबानि स्कुलनि जरा स्कुल पाए आराइटा रग थां हिंता बरक अब कि स्कुल टीचर रंग कला माति दे स्कुल टीचर या बरक आयांति बाउंडारी ते कैसा लामा दं पॉइंट थालाय हिंता ओमफ्राय आहा ताबो ननि नवान सो बुं ताबो हाय आबो बते ताबो वान सो राबनो आं फाय बरक आते एक्सीडेंट साव जों आरो थांगो परे आरो कोनो माने जों आचारे रक न ब मालालिया मालायनो से टाइम करिहा ओमफ्राय सारे तो तंग हिन संवा करि हिन साव बरक न गुबुन जागारि रहकना ओमफ्राय जों कोनो साइमालियाटा बरक जे सामाने आबनो जों माने बरक हाकर कलायन साव नाकेबो नोंथ' थांनायबो नुबोया नोंलाय तामो मानसिखौ गुबै हाखरखौ कलायखना आबनो जों कोनो एविडेंस कोनो साइसिमलियाटा ताखोनो माइना कोनो रियाखौ न ताम सान ताम नाय आबो किसा जों तो ता पोस्टमार्टम रिपोर्ट एक सप्ताह परे फाइना पोंकाय आबन परे ताम फाइना खाया नाय आसो माने एक सप्ताहनि परे फाइना नै ता फान सपायखौ ना मानतासिलौलाय मांकटिंके ताबो 4टा समय लेनंनाय कार्गो बाय फाइ दङ तिनी सपायनाय आगरतला एयरपोर्ट 4टा लेनंनाय ता ताने बर परिमाने ब मिर्जापुर डिस्ट्रिक्ट उनको रामबाग सुनारता बंग जागानि मु उत्तर प्रदेश माने ब चेरेलसिं दा थां परि दङै ब क्लास 6 नि सिम थाङै परि दंमोन दा ननि थाने ताम दाइ दंनाय आं नाबे नायनाय माने आं स्कुल अथरिटी तो कोनो हिया थाया फियाबा आं नायो बबटिके थैका बटिखाय किसा तदन्त नायता दा दाबि नों साबन थानि नाय पतारे आं स्कुल अथरिटी नबो सानाय ते जोंनि जे आरो परि दंनाय गार्जेन हयतो जतन सानाय बबटिके थै किसा इनभेस्टिगेशन चलिथन माने अदार नंबर थान सानना मांके आरो कि आनि चेरे सिमिलार नासिनो बरक ना
नर्थ इस्टनि जत स्टेटनि दङ अरुणाचल ओमफ्राय मिज'राम आसाम मेघालय 7टा रायजोनि दङ नेपालनिबो दङ भुटाननिबो दङ आलादा देशनिबो दङ ओमफ्राय आबो कायसा इनस्टिट्यूट कोक्टमा न कलेज जरान दं ओमफ्राय निन मो माने निन पारा बजागाव ओमफ्राय नोंनि आमसानि कुने अबहाय नेता लिडार सब दङ बम जादा जानो खाबो सायजे मांका बरफ तो कुनो सुबासो नाले मा सारि सानता आंथ' आरो लकेल एमएलए रंनो बरफनो खबर मांखा ओमफ्राय आं आ खबरनो खोनाका एमएलए सार सं फैखानि साबो नांगानो नों सब बिश्राम तुंगानि निको सार रंजित देबरमा खयराम दाम बसिदा बो कोक्रिखा इन्वेस्टिगेशन खायाना बजा नाय समासो रिमान सक्सबास नाय हिंसाकाता लेकिन पाइसा निनि साजलाबाय नों मालाय थाइमानि आफरो के बका हाम करंदा बो बिसिरबो थांमालाय माने आफरो बिनि साब्र बिन सरे बो हायतर माने बोनो तो आं ताबुक 9 तारिख थांवा आं 9 तारिख थांबानि आं 10 11 तारिख सौहैगोन आरो आरो जेरायबाय दंहा 2 दिन आं बंनि आरो गेस्ट हाउस दंहा मालाय गाहाम नबो आफरो ओमफ्राय 13 तारिख जों तो एसे फायगा 13 तारिख बेग खायगाटा आरो नि स्कुल बेग खायगा ओमफ्राय आङो जों 13 तारिख 14 तारिख ट्रेन काका 16 तारिख फंगो जों आगरतला स्टेशनाव 2टा-3टा समय सफैगा ओमफ्राय सफैनानै आं नगद थाङै आगरतला टु खवायाव थाङै नगद थमानि मथा-मथि आं फुङाव 10टा रकसो बसावो माने मुकरि बाय आं इटा ओमफ्राय बसामा करेक्टानो आं बेवसा आदिनो सानजावखायनो खबर खानाय दंहा निनचारा एक्सिडेन्ट ओमफ्राय दाबो हस्पिटालाव होनो नों जागाबान फायगा दे साहारता स्कुल बर नक तो माने बिनि अंको दाब थांनाय तो बिनि मांनो नक नबुया खना माने कथै मां कथैनि न अंको बिनो बुखा दा थांयाको मां कथै बोलते जों थांनाय नायखा थांका आं लगे आं बुवायरावबो दङ ओमफ्राय बरफ खानाय खाटा आंखाय हाब मालि आरो माना बाहाय न सन्देह खरक दं हागा कोनो साग्रबो बुजाक माहायराव बाहाय मारि तले दं हाबरक खायथ फेरै गाहाम न पोस्टमर्टम फायसा जों कोनो सायमो दा आबो न नाय दं दाना गारो रको कोनो थकाइनि साइरि जना ब्रहन बरक सापान बिसिङो त गते दं जों सायमियाब्ला आबो बरक त आटिखेनो कलाइ थैवन छ दाइ निनु आन मन्टु देबरमा पारा आमपुरा बाजार खवाइ त्रिपुरा